खुलुमबाय गिबियाव नायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव रादाब लाबोनाय जादों। गोजोनथाव रादाबा बेनो जाहैबाय नोंथांमोना अरुनदय 3.0 नि जोहै 1500 फैसा मोननो हासिगोन दै मासै मासनो। जोंहा अरुनदयनि फैसाखौ बारायना होनाय जाबाय। मानगोनां चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दाख्लै बावैसो एनाउन्समेन्ट खालामदों। दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों आबुङै खोन्थाहरनो सानदों मानि थाखाय अरुनदय 3.0 नि फैसाखौ बारायना होनाय जाखो आरो बिनिफ्राय नोंथांमोनाथ' बेखौथ' मिथिखाबाय जानांगौ फैसाखौ नोंथांमोना फैबाय थानाय सेप्तेम्बरनि 17 थारिखनिफ्राय मोननो थांगासिनो दङ अरुनदय 3.0 नि फैसाखौ। दा बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों गोबांथार बाथ्रा खोन्थाहरनांगौ दङ अरुनदय 3.0 नि स्किमनि बागै। मानो होनोबा जोंनि नैबे बिटिआरनि बे अरुनदय 3.0 नि एप्लाइआ दासिमबो जोबनानै थाखाय माने दासिमबो गासिबो खामानियानो जोबाखै आरो जेरै एप्लाइनि खामानियानो जा नेटआव सोसननायनि खामानियानो जा जोबोद लेट जादों होननानै जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ बुंदों नैबे बिटिआरनिखौ। नाथायबा आसामनि बाखिखिनि जायगाफोरनिया मालाय जोब्बायनो आरो अरुनदयनि खामानिया। दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम गोबांथार बाथ्राफोर खोन्थाहरनांगौ दङ बे अरुनदय 3.0 नि बागैनो। दा बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय। आं नोंथांमोननिसिम दानिया गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायहरनो थाग्रोबाय। नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायदो आरो। आं नोंथांमोननिसिम गिबियावनो बेखौ खोन्थाहरग्रोनोसै अरुनदय 3.0 नि फैसाखौ चिफ मिनिस्टार बिथाङा दाख्लै बाव एनाउन्समेन्ट खालामबाय 1500 जासिगोन मासै मास। दा 1500 ओरैबायदि जाहैगोन नोंथांमोनाथ' गेस सोयै जानांगौ। दा उजाला स्किमनि जे नोंथांमोना जायफोर गेस मोननाय नोंथांमोननियाव बे कार्ड थायोना उजाला बे कार्ड थायोना जाय कार्डखौ लानानै नोंथांमोना गेसफोरखौ बुकिं खालामो होमबा दा बे कार्डआ नोंथांमोननियाव थानांगोन। दा अब्लासो नोंथांमोना बे 250 थाखा फैसाखौ मोननो हागोन। नङाबा नोंथांमोना मोननाय नङा दै गासिबो मानसिया नोंथांमोना मोननाय नङा। जायफोर अरुनदय स्किमनि जे फैसा मोनगोन 3.0 नि जोहै नोंनियाव जुदि बे उजाला कार्डआ गैयाबा बे जाय गेसनि कानेक्सननि जा कार्ड थायो उजालानि दा बे कार्डआ नोंनियाव थायाबा हले नोङो मोननाय नङा। मानो होनोबा जेब्ला अरुनदय 3.0 नि माबा नोंथांमोननिसिम लेटार हरगोननो आरो चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ दाख्लै एनाउन्समेन्ट खालामदों। लेटार एबा मानसि फैनानै खोन्थाफैगोन आरो नोङो अरुनदय 3.0 नि थाखाय सेलेक्ट जाबाय नोङो फैसा मोननो हासिगोन मासै मास अरुनदय 3.0 नि जोहै। बिनिफ्राय नोंथांमोननिसिम मोनसे फर्म लाबोफागोननो बिथांमोना। बे फर्मानो जाहैबाय नैबे उजाला स्किमनि माने गेस जायफोर नोंथांमोननिया कानेक्सन दङ दा नोंथांमोना माने 250 रुपिस बे अरुनदय स्किमनि जोहै सरजाबनानै फैसाखौ मोननो हागोन जाहैबाय। नोङो जेब्लानो गेस सोगोन उजाला स्किमनि जोहै बे कार्डखौ लानानै उजाला कार्ड थाया होमबा गेसनि बे कार्डखौ लानानै नोङो सोरबा मास मोनसेयाव सोगोन सोरनाबा न'खराव फेमिलिया बुरजाबाथ' मास मोनसेल'सो थाङो गेसआ मास मोननै थांगोन सोरनियाबा। दा बे मास मोननैनि उनाव नोङो गेसखौ सोबाबो नोङो माने गेस सोनायनि साबसिडिखौ मोननो हागोन 250 रुपिस माने 250 थाखा नोंथाङा मोननो हागोन आरो। जेनेबा हमना ला नैबे मासाव नोंनिया गेसआ जोबासै नाथायबा फैगोन मासाव जोब्बाय जेनेबा मास मोननैनि उनाव जोब्बाय। दा जोबनायनि उनाव नोङो गेसखौ सोनाय लोगो लोगो अरुनदयनि बै फैसायाव नोंनि बे 250 थाखाया हाबसिगोन आरो। नाथायबा जाय मासाव नोङो सोआखै बे मासाव हले हाबनाय नङा बेखौ मिथिना लाब्लानो जाबाय। दा बुजिबाय जानांगौ नोंथांमोना नोंथांमोननियाव बे उजाला स्किमनि जोहै गेस मोननायनि बे कार्डआ थानांगोन जाय कार्डखौ लानानै नोंथांमोना गेसखौ बुकिं खालामनो थाङो। दा बेवहाय कनजुमार नाम्बार LPG गेसनि ID बायदिसिना थाया होमबा दा बेखौ नोंथांमोना होनांगोन आरो एप्लाइ खालामनाय समाव। दा बिनिखायनो बे कार्डफोरखौ नोंथांमोना गैयाबा नागिरनानै दोननानै लाखाजोबदो आरो। दा बिनिफ्राय अरुनदयनि लेटारफोरखौ बिथाङा मोनहा हरसिगोनानो लेखा बायदिसिनाबो हरफागोननो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जारिमिन बायदिसिनानिबो लेखा बिथांमोना हरफागोन। बिनिफ्राय गपिनाथ बरदलै बायदिसिना बिथांमोननि कनकलता बरुवा बिथांमोननि लेखाफोरखौ हरफागोन होननानै बिथांमोना बुंदों आरो। बे माबाजों लोगोसेनो फर्मजों लोगोसेनो बिनिफ्राय नोङो सेलेक्ट जाबाय होननानै बिथांमोना लेटार हरगोन चिफ मिनिस्टार अफिसनिफ्राय आरो। दा बेखौ बिथांमोना एनाउन्समेन्ट खालामदों। बिनिफ्राय दा नोंथांमोना जुदि मासै मास गेसखौ सोनांगौ जायोबा नोंथांमोननि बे अरुनदयनि फैसाया 1500 जाहैसिगोन आरो मासै मासनो। दा ओरैनो जायफोरनियाव बे गेस कानेक्सन गैयाबाथ' नोंथांमोना माथ्र 1250 थाखा फैसाखौनो मोनबाय थानो हागोन मासै मास। नाथायबा बे हले जाखागोनखा सानसेबाबो बे अरुनदय 3.0 नि फैसाया ओरैनोबाबो बारायखागोनखा। सरकारा बेखौ सिगाङावबो बुंबाय थाखादों अरुनदयनि फैसाया बारायगोन होननानै। दा बिनिफ्राय बाथ्राया बेसो जाहैदों आरो नैबे माबानि बिटिआर ओनसोलनि बे अरुनदयनि जा खामानि मावनाय बेयो दासिमबो जोबनानै थाङाखै होननानै चिफ मिनिस्टार बिथाङा दाख्लै बुंदों आरो। दा बेवहाय आसामनिया बाखिखिनि जाखिनि आसामनि जायगाफोरनि माने एप्लाइ खालामनायाथ' जोबजोब्बाय होननानै बिथाङा बेखौ बुंदों आरो। नाथायबा जोंनि बिटिआरनाथ' मानि थाखाय लेट जाखो दा बेखौ बुंनो हाला आरो दाथ' जोंहा इलेक्सन सिजन जाबायानोसै। दा बेवहाय खामानि मावनाया एसेबां माबायदि स्पिडै थांगोन दा बेखौथ' बुंनो हाला। नाथायबा फैसाखौथ' सेप्तेम्बरनि 17 थारिखनिफ्रायनो सोगोन होनदों। जानो हागौ जोंनि बिटिआर ओनसोलनिया मोनथ'आबो जाहैनो हागौ। मानो होनोबा
खामानियानो दाबो जोबाखै नालाय दा बेनिखायनो जोंनि बिटिआर ओनसोलनिया मोनथ'वाबाबो मालाय बेलेग माबानिया मोनगोन आरो बेलेग बिटिआरनि बाहेरनिया मालाय मोननो हागोन दा बिनिफ्राय बे बाथ्राखौबो बिथाङा बुंदों नैबे जोंनि बिटिआर ओनसोलाव गासै 6 लाख मानसिफ्राल'सो मोननो हागोन ना अरुण'दय 3.0 नि जे फैसाखौ गासै आसामाव गासै माने 40 लाख मानसिफ्रा मोनगोन जाहैबाय अरुण'दय 3.0 नि जे फैसाखौ बिटिआराव जोंना बे माबा जाहैबाय 6 लाख बिनिफ्राय बिटिआरनि बाहेराव गासै 36 लाख मानसिफ्रा 34 लाख मानसिफोरा माने अरुण'दय 3.0 नि जे फैसाखौ मोननो हागोन गासै 40 लाख मानसिफ्रा मोननो हागोन आरो जोंनि बिटिआराव 6 लाखल'आ एसे खम जादों आं बायदि मोनदों खमसे खमबाबो 10 लाखसोआ मोननांगौमोन आरो दा बेनिखायनो सोरबा थालांनोबो हागौ दै बेबायदि 6 लाखल'बाथ' बेबायदि 6 लाखल' बेबायदि होयोबा नाथायबा बाराथ' जाथारनांगौमोन बेयो 10 लाखसोनि बाराखौनो थांनांगौमोन दा मानि थाखाय 6 लाख बिथाङा बुंदों दा बेखौथ' बुंनो हाला दा बेनिखायनो नोंथांमोना मोजाङै एप्लाइ खालामबानो जाबाय आरो दाख्लैबावो आं नोंथांमोननोसो मोनसे इनफरमेसनखौ हरखादोंमोन नामफोरखौ नोंथांमोननिया गोरोन्थि जानानै दङबा आधार कार्डफोराव बेखौ थाबैनो सुद्रायना ला होननानै मानो होनोबा जोंनिया मा जादों नाम गोरोन्थियावबो रेजेक्ट खालामदों एप्लिकेसनखौ अरुण'दय 3.0 नि एप्लिकेसनखौ दा बेनिखायनो जुदि नोंनि नामफोरा गोरोन्थि जानानै दङबा आधार कार्डफोराव बेखौ थाबैनो नोंथांमोना कमन सार्भिस सेन्टाराव थांनानै बेखौ सुद्रायना लाहैबानो जाबाय अब्लासो नोंथांमोना अरुण'दय 3.0 नि फैसाखौ मोनगोन नङाबा मोननाय नङा आरो साख्रि आवला बायदिसिनाबो नोंथांमोना सोरबाफोर जुदि न'खराव दङबा एप्लाइ खालामलाबायदोंबा हले साख्रिफ्रा हले गिनांगोन नोंथांमोना बेहाय बुंखादों नालाय साख्रि आवला न'खरफ्रा एप्लाइ खालामनो मोना होननानै दा बेबायदि थासारियाव थानानैबो नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामोबा न'खराव साख्रि मावनाय मानसि थानानैबो एप्लाइ खालामोबाथ' नोंनि साख्रियाबो डेन्जारावबो जाहैनो हागौ उनाव दा बेनिखायनो एसे बुजिलायनानै नोंथांमोना गावबा गावनो सानलायनानै एप्लाइ खालामबानो जाबाय न'आव साख्रि दंबाथ' एप्लाइ खालामखाथारनाङा एप्लाइ खालामना लायोबा नोंथांमोनासो उनाव दिगदार जाहैगोन आरो दा बेखौनो आं बुंहरनाय जाबाय दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना सेप्तेम्बरनि 17 थारिखआव जेब्ला नरेन्द्र मदि बिथांनि बार्थडे जागोन जोनोम सान ओइदिनखालि नोंथांमोना अरुण'दय 3.0 नि फैसाखौ मोननो थांगासिनो दङ नैबे बिटिआर ओनसोलनियासो जायफोर अरुण'दय 3.0 नि गोदान एप्लाइखौ खालामदों दा नोंथांमोनासो मोनहैगोन ना मोनहैया दा बेखौ बुंनो हाया आरो जुदि एप्लाइनि खामानिया जोबहैयाबा बोरै मोननो बेबो मोनसे खोथा जाहैगोन दा जोबहैबाथ' जोबोद मोजां जागोन अब्ला जोङो गासिबो आसामनि मानसिफोरजों जोङो बिटिआरनियाबो जयै मोनफानो हागोन दा बेखिनियाव नोंथांमोना जुदि माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय गासिबो मानसिफोरनो आरो नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों